नॉनसेंस लायरेगा बुरबक नामा बे हिनजावालाय माने फुरा नॉनसेंस खोथा लायरायदों आरो ना विदाउट नोइंग आरो ना लोगोफोर विदाउट नोइंगलि मा खोथा लायरायदों मा लिरदों बेखौ बियो फरायनो रोङासै नामा माबा आंनि सिस्टारखौबो लाफाबाय माबाय जोंनि माने आंनि हासबेन्डआ ओरैनो मोनसे खोथा माने खुलुमबाय लोगोफोर बयनिसिमबो फिन खेब बराय हरलायबाय सिस्टार सनिया कुइना साननैसो सिगां मोनसे भाइराल ओंखारदोंमोन सनिया कुइननि ओमफ्राय बिनि हासबेन्डनि दा एप्रिल फुल खालि बिथांमोना सनिया कुइनजों ओमफ्राय गावनि हासबेन्डजों मोनसे प्लेनिं खालामनानै एप्रिल फुल खालामदोंमोननो गोबां मानसि शेयार खालामदोंमोन बिथांमोना गारलायबाय बिथांमोना बेफोरबायदि गाज्रि खालामदों ब्रेकआप जाबाय माबा जाबाय डाइभर्स जाबाय बेफोरबायदि गोबां मानसि शेयार खालामदों फेसबुकआव इउटुबाव दा बेखौनो लानानै सिस्टार सनिया कुइना रिप्लाय होदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन आङो फार्स्टआवनो बिथांमोननि क्लिपखौ होग्रोनो सानदों नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय बियो एप्रिल फुल मार ना रियेल जाथाय मार नोंथांमोना भिडिअखौ नायब्ला बुजि मोनगोन आरोना दा नोंथांमोना बे भिडिअखौ दान्दिसे नायलां भिडिअखौ नायालासिनो कमेन्ट खालामनाङा कमेन्ट खालामबा नोंथांमोना बुजिनाय नङा भिडिअखौ फुल जोबजासे नायनासो कमेन्ट खालाम अब्लासो भिडिअखौ बुजि मोनगोन ना दा जायफोरा चेनेलाव गोदान गिबियावनो अन्नानै साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थाबैनो 1 लाख साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय नोंथांमोना 1 लाखनि खाथियाव थांगासिनो दा नोंथांमोना भिडिअखौ दान्दिसे नायग्रोना लादो सिस्टार सनिया कुइना मा बुंदों फै जों नायग्रोना लाग्रोनोसै जेबो बुजिया गारा मोनसे भिडिअ आपल'ड खालामदों सासे हिन्जावा माबा मैदेर ना माबा नामा आरो ना बिनि इउटुबनि नामा आं खिथानोसै जोङो ओरैनोसो खेलायदोंमोन जोङो ओरैनो प्रेंक खालामदोंमोन आरोना जों दसेनो दानफिनखादोंबो माला बे स्क्रिनशट लास्लाबखो मानसिफोरनि थाखायथ' कन्टेन्ट नांगौ नालाय कन्टेन्ट नांगौखाय माला लास्लाबनानै हगारखो ओमफ्राय हगारदोंबाबो मा ननसेन्स लायरायगा बुरबक नामा बे हिन्जावालाय माने फुरा ननसेन्स खोथा लायरायदों आरो ना विदाउट नोइंग आरो ना लोगोफोर विदाउट नोइंगलि मा खोथा लायरायदों मा लिरदों बेखौ बियो फरायनो रोङासै नामा माबा आंनि सिस्टारखौबो लाफाबाय माबाय जोंनि माने आंनि हासबेन्डआ ओरैनो मोनसे खोथा माने प्रेंक नालाय नांलायफ्लानाय बायदि जों एक्टिं खालामदोंमोन आरो ना जोंना प्लेनिं दंखायो ओमफ्राय बेखौनो मोननानै माला बियो नेगेटिभलि फुरा नेगेटिभलि लायरायदों आरो ना आं खोनाखादों आरो ना बे हिन्जावनि बारै कि शी स्पिक्स राबिश जेब्लायबो राबिश लायरायो होननानै ओमफ्राय बियो विदाउट नोइंग बियो बिदि विदाउट नोइंग बिदि हगारनो नङामोन आरो ना बिदि कन्टेन्ट मोनाखै नामा फर भिउस अभियासलि आंनियावथ' भिउस फैखागोन आंनि नाम लाबाथ' आंनि नाम लानानै फर भिउस बियो गोदाव सोराव भिडिअ आपल'ड खालामबाय डन्ट टेक इट सिरियासलि लोगोफोर ओरैनोसो प्रेंकमोन बियो सिरियास लानानै लाब गैया ओमफ्राय बे हिन्जावा बुरबक माने बुरबकखा नाम्बार 1 बुरबक गोदाव सोराव खोथा माने ननसेन्स खासो आरो ना जेखि जालायरायनायानो ननसेन्स बियो आंखौ सिरि थागोन सानदों खोमा आङो टाइमखौ नेगासिनोसो दंखायोमोन माला सेकेन्ड डे जायो ओमफ्राय अभियासलि आं क्लेरिफिकेसनथ' होखानांगोन मानेखि जे मानसिया एफा ननसेन्स एन्ड राबिश लायरायदोंबा बियो विदाउट नोइंगलि मालायनि पार्सनेल मेटाराव हाबदों आरो ना माने शी वान्ट्स कन्टेन्ट अभियासलि दे जेबो नङा भिउस मोनबाय भेरि कंग्रेचुलेसन्स फर गेटिं लट्स अफ भिउस दा आंहा थांसिगोन लोगोफोर अबाय थांनो नागिरदों अके लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नुखाबाय दा सनिया कुइन सिस्टारा बुंनाय बायदिब्लाथ' बे भिडिअआ प्रेंक खालामनायसोमोन आरोना प्रेंक माने एप्रिल फुल खालि गोबां मानसिखौ थगायलायनाय दोन दा हासबेन्ड वाइफ सानैजों लोगो नांनानै माने गावनि सिस्टारजोंबो रायज्लायखादों खोमा सनिया कुइननि सिस्टार दङ नालाय सासे बेखौ प्लेनिं खालामनानै बिसोरो एप्रिल फुल खालामदोंनो आरोना दा गोबां मानसिया शेयार खालामदों नंगौखि नङा गोबां मानसिया राइट बुंदों गोबां मानसिया रं बुंदों मानो होनबा बियो रियेल जाथाय सोरबा बुंदों एप्रिल फुल आंबो मोनसे भिडिअ बानायदोंमोन आं सानखादोंमोन बेखौ एप्रिल फुल होननानै आङो अलरेडि भिडिअनि गेजेरावनो बुंखादोंमोन दा बियो सासे सिस्टारखौ माने बुंनाय थाखाय रिप्लाय हरदों आरोना सासे सिस्टारा बिनि बागै भिडिअ बानायदोंमोन नालाय इउटुबाव दा बेखौ बियो रिप्लाय हरदों नोंथांमोना अलरेडि नुखाबाय बिदिनो दा बेबायदिनो सिस्टारा मा बुंखो नोंथांमोना खोनासंखाबाय दा बेनोसै बेखिनिसै आरोना दा जों बुंनांगौ खोथा गैया मालाय गुबुन हौवा हिन्जावनि बागै गारलायनाय मोजांनि बागै बेफोर गाज्रिनि बागै जों खोथाखौ बुंनांगौ खोथा गैया बियो हौवा हिन्जावनि लोगोआव पार्सनेल खोथा ना नांलाय खमलाय गुबुननि पार्सनेल खोथायाव थांनानै जोंलाय मानो गुबुनखौ नांलाय खमलाय खालामना होनो ना बेफोरबायदि जायो दा जोङो गाज्रिखौ लुगैया सानफ्रोमबो मानसिफोरखौ जों मोजांखौसो लुगैयो मानो होनबा मानसिनि जिउ दिनै दोङो गाबोन गैया मोजां संसार जालायनांगौ
जुलिया खेबसेल' जायो जुलिखौ खेबसेल' लानांगौ संसाराव बेजोंनो मोजां जानांगौ आरोना नांलाय खमलाय गारलाय गासै बेफोरखौ जेबो खालामनो नाङा बेबो आरो बुंनो गोनां मोनसे खोथा खाफालाव जा लिरनाय दङ मानसिना बेसो जायो गोरोन्थिया सोरबा मावा नङा मावनोबो गोनां जायो सानसे समाव गोरोन्थिया सौग्रुफायो निजानि माबायाव दा बेखिनियानो सनिया कुइनाल' नङा जोंहा गोबां बर' सेंग्रा सिख्ला बर' बिमा आइजो माहारिफोरा गोबां लाजिथाव खामानिखौ जोङो नुनो मोनगासिनो नै दा फेसबुकाव आङो मियानिफ्राय मोनसे फट' नुबोदों माने हारसाना बांगाल मानसिजों फेसबुकाव फैनानै पस्ट लानानै देखायदों ओमफ्राय बर' समाजाव बर' लाइमोना सासे कमेन्ट खालामहरदोंमोन बिनानाव नोङो बर' मानसि मोनासै नामा बर' सेंग्रा मोनासै नामा होननानै मोनसे कमेन्ट खालामहरदों ओमफ्राय बियो बुंदों बर'फोरनि सेंग्राफोरनि गोसोआ मिलायालै आदा होनना बुंदों आरोना दा आङो बेखौ बुंनो थांनो नागिरदोंमोन फट'खौथ' होथ'ला आं गाज्रि मोननो हागौ सिस्टारा बियो ओरै बुंदों आरोना बाथ्राखौ बर'फोरनि गोसोआ जुदि मिलायाबा जोंनि समाजाव बर'फोरजों जानायफोरा बर'फोरजों जुलि जानायफोरा मानो मोजां संसार जागासिनो हाखाफोरजों बांगालफोरजों जुलि जानायफोरा दिनै मेगनाव मोदै लानानै न'सिम मानो फैफिननो गोनां जादों बे बाथ्राखौ बुंसं सिस्टार कमेन्टनि गेजेरजों नोंथाङा भिडिअखौ नायदोंब्ला बुंनो थाङाखै जे मुस्लिम हाखाजों जुलि जाना बेबो थाङाखै नोंसोरनि खोथासै आरोना दा बुंनो थांनाया बेनो जोंनि गोबां लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरा बेफोरबायदिखौ नुबा माने गाज्रि मोनो आरोना हारसा बांगालजों जुलि जानायखौ नुबा बिराद गाज्रि मोनो एडभान्स रेप होनानै फट'सो होबावदों बे सिस्टार अब्ला नोंथांमोना साननानै नाय एडभान्स रेप होनाया मा बुस्थु जाखो नोंथांखौ थैनायबो हमना लाखाबाय मानो होनबा जिखौ नुदों बर'फोरा बेखौसो खालामदों जे बर'फोरा मेगनजों नुदों बर' सिख्लाफोरखौ बर' माहारिफोरखौ बुथारनानै ओरैबायदि खालामदों ओरैबायदि ब्लेकमेल खालामदों नै दाख्लैबावसो आरो सांसारि गुवाहाटीयाव मा जाथाय जानायमोन साथाम बर' सिख्लाया मा खालामजानायमोन ब्लेकमेल खालामजादोंनो सिनारि खालामजादोंनो साथामबो सासेयानो साथामखौ बोरै थगायजादों बेफोर बर' सिख्लाफोरनिबो गोसो गुदुं नङाबाथ' बे साथाम सिख्लाखौ बेफोरबायदि खालामनो हाया अब्ला साननानै नाय बेखौ सिनाहारि खालामनानै ब्लेकमेल खालामनानै नेटआवसो हेंगारबावनायदोंमोननो ससियेल मिडियायाव ओरैबायदि थगायजादों बर' सिख्लाफोरा बुजिबायना फार्स्टआव गोसोआ गुदुं जानालाय नोंथांमोना सिस्टारमोन फार्स्टआव हारसा बांगालखौ मोजां साननानै लायो मा खालामजाखो दा नोंसोरनि लाइफआव बरबाद खालामजानानै बेफोरबायदि ब्लेकमेल खालामजानानै बिदिनो आरोना दा बेनिखायनो बुंदो सिस्टारमोन बर' सेंग्राफोर मोनोब्ला बर' सेंग्राजोंनो बज'ना थाब्लानो जाबाय ना आंनि बुंनाया बेखिनिसै भिडिअखौ फोजोबनाय जाबाय माबाफोर गाज्रि बुंदोंब्ला माबाफोर गाज्रि मोनदोंब्ला अन्नानै निमाहा खालामना होब्लानो जाबाय आंनि बुंनायाव माबाफोर गाज्रि मोनदोंब्ला आरोना बेखिनिसै दे नेक्स्ट साबजेक्टआव लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनिसै सनिया कुइन सिस्टाराव गाज्रि मोननांला एसे क्लिपखौ लानाय जाबाय भिडिअखौ दे बेनोसै ओमफ्राय माबाफोर बुंनो गोसोबा नोंथांमोना बुंनो हागोन आरोना कमेन्टनि गेजेरजों कमेन्टखौ आं खालि खालामना होदो बाय